खुलुमबाय गिबियावनो बड' जबनि सानलायगिरि नोंथांमोनखौ गासैखौबो सानलाम बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आङो दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम सेल्फ हेल्प ग्रुपनि बे लाखपति बायदिनि बे 10,000 रांनि स्किमनि बागैनो नोंथांमोननिसिम माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानदों दै। मानो होनोबा नोंथांमोना दासो गोबां मानसियानो फर्मखौ साबमिट खालामखांनायनि उनावसो गोबां बायदिसिना खोथाखौ नोंथांमोना सोंहरगासिनो दङ। जेरै आंना बे फर्म फिलआप खालामनायाव मायाबा गोरोन्थिसो जाबायदां, आं फैसाखौ दाबा मोननो हागोन ना हाला बेबायदि सोंहरदों गोबाङानो बे बेंकनि डिटेल्स होनायाव आंना मिस्टेक जाबायदां, दा फैसाखौबा मोनगोन ना मोनला बिदि सोंहरदों। आरो माखासेया मा सोंहरदों, बे फट'नि बे दंफां गायनायनि बे फट'आ माबायदिखौ होनांगौमोनथाय, आं माखौबासो होफ्लांबाय नामा, दाबा आंबा फैसाखौ मोननो हागोन ना हाला बेबायदि नोंथांमोना गोबांनो जाथामला कुइसन सोंहरलागासिनो दङ। दा बिनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं माखासे खोथाखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिम गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय दै। जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय, चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामना लाग्रोलायबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो भिडिअखौ मोननो हायो। ओरैनोथ' जोंहा फर्म साबमिसन खालामनाया जोंहा सोलिगासिनो दङ। जोंहा गाबोन लास्ट डेट, नाथायबा आं नोंथांमोननिसिम मैया भिडिअ बानायना बुंहरनाय जादों दिनैनो लास्ट डेट होननानै, जाहाथे नोंथांमोना दिनैनि गेजेरावनो फर्मखौ साबमिट खालामनानै होजोबो। मानो होनोबा गाबोन नोंथांमोना फर्मखौ साबमिट खालामनो थांनाय लोगो लोगो हुलुस थुलुस जाहैगोन, इसां मानसि जाहैगोन। दा बेनिखायनो आं नोंथांमोननि थाखाय दिनैनो लास्ट डेट होननानै आं बेखौ बुंहरनाय जादों। आरो दिनैबा नोंथांमोना गासिबो फिलआप दा ओरैनोथ' नोंथांमोना गासिबो साबमिटखौ खालामजोबखाबाय जानांगौ, जोंहा गासिबो सिगां मावजोबखादों। दा बिनिफ्राय फैदो जोंहा माखासे खोथाया नोंथांमोना बेनो जाहैबाय, जोंनि बे फट' साफायनायाबा माबादिखौ होनांगौमोन, बे दंफां गायनायनि बे फट'खौ साफायनायाबा जों माबादिखौ होनांगौमोन। नोंथांमोना थांनाय बोसोराव सेप्तेम्बर मोनदां, सेप्तेम्बर ना नभेम्बर, जायखिजाया थांनाय बोसोराव जोंहा बे अमृत बिरसा आन्दलननि जे जोंहा दंफां गायनाय जादोंमोन ना। दा बे गायनाय समाव नोङो बे फट' साफायनानै नोंथांमोना हराखै होनबा, एपआव आपल'ड खालामाखै होनबा नोंथांमोना, दा बे फट' मोनसेखौ नोंथांमोना बे होनांगोन। आरो बिनिफ्राय दायो जेनेबा कारेन्टलि नोंनि बे दंफाङा माबायदि कन्डिसनाव दङ बेखौ साफायनानै नोंथांमोना होनो नांगोन। गांनैल'सो फट' होनांगौ नालाय नोंथांमोना, दा बेखौथ' नोंथांमोना गासिबो होजोबखादों जानांगौ। जेनेबा थांनाय बोसोराव बे गायनाय दंफाङा जिअ टेगिंथ' खालामखादों नालाय, दा बेखौ नोंथांमोना गांसे होदो। बिनिफ्राय दायो दंफाङा नोंनिया मा कन्डिसनाव दङ, थांनाय दङबा बेखौनो साफायदो, जिअ टेगिं खालामदो, बेखौ नोंथांमोना गांसे होबानो जाबाय आरो गांनैल'सो फट' नांखागौ। बिनिफ्राय जायफोरनो नोंथांमोना दंफां थायाखैबा गोदान गायदो, बिनि जायगायावनो बिनिफ्राय साफायना होबानो जाबाय। थांनाय बोसोरनि फट'खौ होदो गांसे, बिनिफ्राय देग्लाय बोसोर एबा दायो नोंनि बे दंफाङा थैबायबा बेखौ बिनि जायगायाव गोदान गायनानै बेखौ साफायना होबानो जाबाय आरो। दा बेबायदि फट' होबानो जागोन। बेहायथ' नोंथांमोना जेबो गोरोन्थिखौ खालामखायाखै जानांगौ। माखासेया बेखौनो सोंहरबाय थादोंमोन आरो नोंथांमोना। दा बिनिफ्राय बेंकनि पासबुकआ बेखौथ' होखानांगोनखा, कम्पालसरिखा, जोंहा बेहाय लिरनायानो दंखायो। आरो नोंथांमोना बे गावबागावनि बेंक एकाउन्टनि बे पासबुकआ फ्रन्ट पेजआ, जेनेबा बे नोंनि बेंकनि गासिबो आइएफएससि कड, एकाउन्ट नाम्बार, नोंनि नाम बायदिसिना बेबायदि थाया होमबा, बे पेजखौ नोंथांमोना जेरक्स खालामना नोंथांमोना हरनांगौ। बेखौथ' बेहाय जोंहा लिरनानै होखादों। दा नोंथांमोना बेलेगनि बे पासबुकजों एप्लाइ खालामबाथ' जाखानाय नङा, गावबागावनि जानांगोन बेंक एकाउन्टआ, गावबागावनि नामाव बेंक एकाउन्ट थानाय जानांगोन, अब्लासो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन। गावनि नामा बेलेग, नाथायबा बेंक एकाउन्टनि बे माबाया डिटेल्सआ बेलेगबा नोंथांमोना फैसाखौ मोननाया आसा खमखारो, एबा मोनखानाय नङा नोंथांमोना। गावबागावनि बेंक एकाउन्टआ जानो नांगोन। दा बिनिफ्राय माखासेनिया जोंना आं खोनानो मोन्दों, माखासेना आइडेन्टिटि प्रुफ बिदि लायाखै होननानै नोंथांमोनाबो मैया भिडिअ बानायनायाव गोबाङानो बुंहरदों। जेनेबा डकुमेन्टस बायदिसिना बेबायदि जेबो लादेराखै होननानै, बेंकनि पासबुक लादों, ओमफ्राय जेरक्स लादों आरो बेंकनि बे पासबुकनि जेरक्स, बिनिफ्राय बे माबाखौ लादों होनना बुंदों, बिजनेस प्लेननि फर्म, ओमफ्राय बे सिगाङाव मोननाय फर्म, बे गांथामखौल' नोंथांमोननिसिम लादों होननानै बेखौ खोन्थाहरदों आरो नोंथांमोना। दा जोंहा डिस्ट्रिक्ट वाइस बे बेलेग लादों, जिखियानो जाया मानो नोंथांमोना फैसाखौ मोनबानोथ' जाबाय। दा बिनिफ्राय फैदो जोंहा मेन खोथायानो जाहैबाय दायो फैसाखौ नोंथांमोना दायो माला मोननांगोन। फैसाखौ मोननो थाखाय एसे मास मोनथामसोनि गेजेराव नोंथांमोना मोननायनि एसे चान्सआ दं आरो। जायखिजाया नोंथांमोना एसे नेबावबानो जाबाय, साननैसोनि उनाव आपडेटआ जोंहा ओंखारना फैखागोनखा। चिफ मिनिस्टार बिथाङानो गरम बे एनाउन्स खालामलाबायगोन, जेनेबा माला सोगोन बेखौ एसे आपडेट होखागोन। मानो होनबा जोंहा इलेक्सन खाथि नालाय, दा बेनिखायनो बिथांमोना जाथामला एसे गरमै माखासे खामानिखौ मावनोबो हागौ। दा बिनिफ्राय जोंहा बेहाय माखासे गोबां डिटेल्सखौनो होना दोनखादोंमोन, हेल्पबो नोंथांमोना लानो हागोन बेफोरबायदिखौ बिथांमोना लिरनानै होखादोंमोन। आरो बबे जायगायाव नोंथांमोना साबमिट खालामहैनांगौ बेफोरखौबो बिथांमोना लिरना होखादोंमोन। ओरैनोथ' नोंथांमोना दासिमहालागै गासिबो साबमिटखौ खालामजोबखाबाय जानांगौ। दा बेहाय नोंथांमोना दायो फैसाखौ मोननो हागोन ना हाया, एफा एनै मिस्टेक जादोंबा बेफोरखौ नोंथांमोना सिन्था खालामनाङा। बेंकनि डिटेल्स होनाया गासिबो थिग जादोंबा, जेनेबा नोंनि बेंक एकाउन्टआ बोरैमोन, एकाउन्ट नाम्बारा बोरै, आइएफएससि क'डआ जेरै दं बोरैनो नोंथांमोना होदोंबा, बेथ' जेबो प्रब्लेम जाखानाय नङा, नोंथांमोना फैसाखौ मोनखागोनखा। एफा एनै ओरैनो फर्मावथ' गोरोन्थिया जाखायो, बबेबा मोनसे नामाव लिरब्रेनाय मानायाथ' एसे थाखागोनखा, बेखौ जेबो
जेबो जानाय नङा बिलाय मा जानो जेनेबा गासिबोथ' बोरै सुद्धयै गासिबोथ' नोङो फिलआप खालामनो हाखाया एसेबाबो मिस्टेकआ जाखायो गोरोन्थिया जाखायो बेखौ नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा फैसाखौ नोंथांमोना मोनखागोनखा दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामदो आरो माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा बिनि बागैनो नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जायफोर साबमिट खालामबाय दायो नोंथांमोना टेनसन खालामनांला फैसा मोनगोन ना मोना बिदि सानबाय थानाङा साबमिटखौथ' खालामखांखाबायना दा नोङो सानबा मालाय माथो जाबावनो फैसाखौ मोनखागोनखा नोंथांमोना जेबो सिन्था खालामना बिनि बागै दा बेखिनियानोमोन गोजोन्थों